Nagiran roa balu roa. Loksana bini nih. Salukun dari jena foto birat mah jaga jabar nah. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आवहाय बर'नो थालायबाय आरोखि ना नैबे दुब्लिबारिनिफ्राय नोंथांमोनखौहाय बर'नो आरोखि ना ओमफ्राय आङो दा मोनसे गामियाव थांगासिनो दं टेकनजों हानियाव आरोना दा हारसिं बेरायनाय स' भिडिअ'आ इन्टारेस्ट जानो हागौ नायलांबाय था माबा आफस'स होनोसै लाइफां सुन्दरखा ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा दै बारनांगौ आरोना दै बारनानै हाजो गाखोनांगौ बेनिफ्रायसो मोनहैगोन बे जायगाखौ हाजोआबो खाथ्रासोखा जोङो नै दैखौ मोनजेनबाय दैया बेनो आरोखि ना बारा गोथौ नङा बैसो ओमफ्राय ओरैहाय हाब्रु दं नै बेयाव गाखोलांबा गोदोराव थाबथाखागोन आरोना ओरैबायदि बेहेर फिसा फुलुंखौ बोरैबा गाखोलांबा गोदोराव थाबथाखागोन बारबाय आङो बेखौ बारनानै दाबो दुब्लिबारि ओमफ्राय बेनिफ्राय हाजो मोनगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'आव जोंनाव ओमफ्रायहाय हाब्रांखौ मोनफैयो आरोना खाथ्रासो हाब्रां स्टेप मोनसे स्टेप मोननै दं बिराद गोजौखा बिराद गोजौखा आरोना स्टेप इयौ ओरैबायदि मोनखायो आदासो बिराद मोजां नुहुरो बे ग्राउन्डखौ उननिखौ गोजौनिफ्राय थायोबा आरोना बिदिनो गोजौनिफ्राय नाहरोबा ओरैबायदि सुन्दरखा दै बोहैनाय दंबायो ओरै हाब्राङा बिराद गोजौ होनाय दे आलदासो हाब्राङा गायनो ओरै स्लिप जाबाय ओरै सिदासो मेहेरबाय पानखौनो जिरायफैबाय जोंना साबा समायना रमायनाथारनै मिनिलाय एसे नायनानै ओरै फट'सुट लानो ओंखारबाय समायना रमायना सिख्लाफोरजों बेनिफ्राय बे गामियाव फैबा ओरैबायदि दख्ला मोनफैयो आरोना बिराद गोजौ आं देखायनो ओरै स्लिपसो माबायानो दहलायानो आलदासो दहलाया माबायदिसो नागिरना रोङा बारनो रोङा दक्षिणा बेनो नै सालुखम बारि जोंना फट'फोरा बिराद मोजां जायगा जोबोर ना मा बुङो फंबाय आं दख'ना लाग्रासो सोलिदोंलै नै गामसा लाग्रायावसो गामसा लाग्रायाव दख'ना लाग्रा हिनजावफोरनि मा लाग्रासो बियो थाखा बेग थाखा जोब 2 लाख आरोना ओरैनो फिसासो नुदों मबाइलाव जोब्बाय नै लाखांबाय भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय गोजौ गाखोफैलायबाय जाला नोंना आजां गोजान गोजौ जायगायाबो जागोनसो जाजाया क्लास नांबाय नै जाला मेंनानै अखाबारियाव सफैलायबाय जोंना थांखानानै नै दा सफैलायबाय ना जोंहा बेरायखांबाय ओरै बेरायना फैबाय औ होमबालाय जोङो बारा इन्टारेस्ट खालामासै दिनै होमबा दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनोसै अके बाय बाय सि इउ एगेन उनावहाय लोगो मोनफिनगोन आरोना